EMनि बाथ्रा बुंनाय खोनादों माबा गावलायदों होनना बुंदों हट करे गावखौ डिफेन्ड खालामनाय गावलायदों गिबियाव नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव सिगाङाव बरायग्रोबाय दा जोबोद दुखुनांथाव आरोना जोंनि बर' न'खरावहाय मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांलायबाय सासे बिमा बुरि बिफा बोराय फिसाला उन्दै गोनां 5 बोसोरल' जादोंमोन ओमफ्राय दा बे मानसिखौहायनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय आरोखि ना दा जोबोद दुखुनांथाव दा मोनथिया बुंनायसो जायो बिनि जायगायाव सोरबा गुबुन हारि दङमोनबा थैनाय नङामोन खोमा दा बर'हाय थैबाय मा होनबावनो बर'जों बर'बा मोसा जालायो बुख्लाबलाय नागिरो बर'जों बर'बा ओमफ्राय दस्रा जाथिजोंबा दाउसा मावग्रा बायदि हाबसोना थायो एसे गोरा खोनाबानो जों बेबायदि एग्जामखौ मेरला नुबोबाय कारिगावआव नुबोबाय ओमफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टआव नुबोबाय जोङो रुनिखाता फरेस्ट डिपार्टमेन्टआव दाखालि जे गोसोमफ्रा गारि थारि सावब्लाबो फैदों अफिसाव फैनानै सिलाय थिलाय बानना लांदों रावखौबो जेबो खालामनो हायाखै ओमफ्राय दा जाय मानसिखौ गावथारदों बे मानसिया सासेल' फिसाला न'खरनि खामायग्रा बेल'नो सासेल' दा बिमा बुरि बोराय दं फिसाला उन्दै दङ हिनजावा दा रान्दि जानांबाय दा बिसोरखौ सोर नायगोन दा ओंखायनो मोनसे न'खराव सोरबा सासे मानसि थैबा खालि बे सासे मानसियाल' थैनाय जाया बे न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमायानो थैफाजोबो आरोखि ना दा बिसिनाव साब्रै मानसि दं बिमा बिफा फिसाला ओमफ्राय हिनजाव साब्रै मानसि दा थैफाबाय बिजों होमबा बेफोरखौ साननांगौ एसे नोङो जायखौ मोनो बेखौनो गावबागावनि बे मेजेस ना मा होनो बिदिखौ गरमावहाय गरमखौ हमथानायाव गावनानै लाब गैया नामा एखेबारे हमनानै जेलाव लांबानो जानाय बुस्थुखौहाय जेनेबा रागा जोंनानै बा माबा मोनसे गावनि इग'जों गावनानै लाब गैया बिदि खर'आव गावदों बेखौथ' खर'आव गावखादों जाहैदों होमबा दा बे जाथाया जाहैबाय नामानि सरलपारा माइनावगुरि गामिनि आरोखि ना फुंखा बसुमतारी होननाय मुङा ओमफ्राय दा बेखौनो दा रायजो राजाया बिसिनि ओनसोलनि मानसिफ्रा डिमान्ड खालामनांगौ आरोखि ना दा नोङो डिपार्टमेन्टनि आखायाव थैबाय सरकारनाव डिमान्ड खालामनांगौ मिनिमाम 50 लाखसो दाबि नांगौ आरोखि ना डिमान्ड खालामनांगौ थैनायनि थाखाय बिसोरनि न'खरखौ नामा लांनो थाखाय एसे नायलांनो थाखाय ओमफ्राय बिसि रान्दिनो माबा मोनसे अफिसावफोर माबा मोनसे खामानि दिहुनना होनो हायोबा होनो हाबायसै ओमफ्राय फैसाखौहाय डिमान्ड खालामनांगौ 50 लाखनि खमाव जानो मोना आरोखि ना मानो होनबा बेजों बे सासे मानसिल' थैयाखै साब्रै मानसि थैफाबाय बेजों दा बिनि बोराय बुरै बिमा बिफाखौ सोर नायगोन बे आरोखि ना दा बिनि सायाव माखासे भिडिअखौ नायनो फै खर'आव गावदों जाहैदों खर'आव गावखादों जाहैदों गावलायनाय नङा बे खर'आव गावखादों होनदों आरोखि ना बे जाथायनि थाखाय जोङो दुखु फोरमायो बे ओनसोलनि जानानै जिहेतु घटनाया आग्रायाव बे सोरमांगानि एसेल' 100 मिटारसो गोजानाव आरोखि सोरमांगानि दा मानसिखौ हमनो मोनदों बिथांमोना लांनांगौमोन रेस्ट खालामनानै बेबस्था खालामनांगौमोन मानसिखौनो मोनबाय जेखौ लांदो हमनानै लांदो जेलाव लांदो सैदो गावथारना गालांबाय आरो गावथारना गालांनायनि उनावबो बेनि जेबो रिपर्ट बिसोर खालामाखै दा दिनै 24 घन्टा मैया मोना बेलासिनि 3टा आरो दा 3टानि बारबाय दा बेखायनो जोङो खावलायदों जोंनि बिटिसि सरकारनि मान गोनां थारमानि गावथारनानै हाग्रायावनो गालांदों आरोखि ना 24 घन्टा जाबाय थारमानि गावथारनानै बिसोर लांफाबावाखै डेड बडिखौहाय गावथारनानै दि लांनानै पस्टमर्टम खालामनांगौ रिपर्ट खिथानांगौ रिपर्ट देखायनांगौ बेबो गैया आरोखि ना बिसोरनाव होनबा नायदो नोङो सैमा अमाफ्रासो बांसिन मान सनमान दंसै दानि जुगाव बिनि सायावनो बिमा बुरि बिफा बोराया मा बुंदों फै खोनासंना लानि फिसालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय दायानो गैयामोन दंफांबो लायाखै आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा फिसाला सासेल'मोन फिसौ सासे दङ दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो आं बिसोरखौ साजा होनो लुबैयो आरो आङो साजा होनो लुबैयो मालाबाफोर थांबाय बायोमोन बेसेबां दुखुनांथाव नुबाय नों बिमा बुरिनि मेगनाव मोदै लाबथा लाबथा होनगासिनो दं बेसारा फिसालाया बिदि अस्त्रबो दैनो रोङा जेबो लाङा सिखा रुवाबो लाङा ओरैनो बियो बिमा बिफानि सायाव जानानै उदां उदां बेरायो थाङो जेबो होना जोङो फिसाला सासेल'खाय बोरै जायामोन दुखुनांथाव मोनथिबायना जुदि गावलायमारदोंबा दानि जुगावथ' मबाइल थबाइल दंजोबो केमेरा खेबना लाखाजोबो गासिबो मोनथिजोबखायो आरो खाथि खाला 100 मिटारसोल' गोजान जाहैदों लामानि खोनालायजोबखागोन आरोखि ना नंगौबा नंगौ हमनो मोनगोन एसे उसुबिदानि थाखाय गोसो जायोबा आरोखि ना एसे जा गरसे गरनै खामायनो हायो बिनि थाखाय दखान होयो
बे दखानाव थारमाने आंनि पिकनिक फिसाज्लाया स्पटआवहाय आंनि नामाया बिहामजोजों थैनायनि सम एसे नामाया खालामहैयो बिसिया आरो। दखान होयोमोन आरोखि ना हेल्प खालामहैयो। ओमफ्राय बेजों बेयावनो लोगोसे दखान एसे हैफानो थांफादोंमोन सम आरोखि हेल्प मोननायखाय खालामनो दिनै दैलामफ्राव बेरायदोंमोन दैलामाव बेरायनायावनो बेबादि घटना जाबाय आरो माला जाया बे मैया 28 थारिखआवहाय बे घटनाया बेलासिनि बे घटना 28 थारिखनि दे दाखालि जादों आंनि खबर लाबाय थादों मा जादों जायाखै जायनि गेजेराव दा फरेस्ट आंनि डिपार्टमेन्ट इनफरमेसना बिसिमल' जे गावलायलायनाय जादों दंफां दानहैदों गावलायलायनाय जादों गावलायलायनाय जादों होनदों आरोखि ना गावलायलायनाय जादों होनदों इनफरमेसन सफैनाय बायदि सासे मानसि थैबाय फुंखा बसुमतारी थैबाय होननानै गावलायनायाव फुंखा बसुमतारिया थैबाय आरोखि ना बेखिनि दा बिनि सायावनो दावराव देख्रेब नार्जारी सारा मा बुंदों बेखौ खोनासंना लानि फै थाखाय दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्ट गावदों होनना बुंलाबायनाय बेथ' जाखाथारा रावबो बिसास खालामाखै बे बानायनाय बे गावखौ डिफेन्ड खालामनो थाखाय बानायनाय दा एथ' जुदि हिर'ब्ला बे बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ एथ' हिर'ब्ला नोंसोरो थाख्लायाव ना बेसोरखौ गावथारबाय हेमन्तआव गावथारबाय बिना दस्राव बेथ' प्रमान जाबाय दा बेनो नोंसोरनि हिर'इक माने माबाया फरेस्ट डिपार्टमेन्ट माने फरेस्टखौ रैखा खालामग्रा फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानिया बेनो हिर' बिसोरो फरेस्ट मा जाखो थांनाय 17 थारिखनि फेब्रुवारियाव बे रुनिखाता बे माने फरेस्ट डिपार्टमेन्ट फरेस्ट अफिसखौ एखे दोले बोले फैनानै सावफैबाय सिलाय रोगालायनानै एखे सिलायखौ बेखौथ' बयबो नुजोबखादों रोगाना लांनायखौहाय बहा दंमोन बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि हिर'आ खिन्थु बिराद हिर'आ बहा दंमोन मानो जेबो खालामहादिया सोर गावथारखो सोरनि सायाव मानो एक्सन लाखो बोरो माथो नायगार एखे मटर बुख्रुबदों अफिसखौ बुख्रुबजोबदों अफिसखौ लुट खालामना लांदों सिलाय सावदों सेस माने रुनिखाता फरेस्ट अफिसा धंस मा खालामदों बोरो माबा मोनसे खालामहादों माबा मोनसे जादों थांनाय 17 थारिखनि जायनाखि घटना फरेस्ट अफिस बुथुमनाय बिनि उननिफ्राय कत' रायजो राजाफ्रा बुंदोंमोन जोंबो बुंदोंमोन जेसेबां इलिगेल भाबै बाहेरनिफ्राय हाबनाय बिसोरखौसो खालामनांगौ खालामोबा बेखौ अनेक थाबनो आइडेन्टिफाइ खालामनाय सिनाक्ट खालामनाय बिसोरखौ थाबनो इभिसन खालामखार होनना बुंदोंमोन मा खालामदों बोरो मा खालामखो मा मोनसे खालामदों जेबोथ' खालामाखै बरंस बिसोरनो ना हा होनोसो बेस्थ' दा हासो नांगौ बिसोरनो हासो नांगौ बेनो जाबाय जोंनि सरकारा बेनो जाबाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने हिर'इक स्पिरिटआ बेनो जाबाय गावजों गाव बिराद मोसा हिर' बे दिनै दा फरेस्टनि इएमआ गावलायदों होनना बुंबाय लासिं सिं बे एखेबारे फरेस्ट डिपार्टमेन्ट माने माबाखौ दायखौ दोनखोनो थाखाय बे बुंबाय आरोखि बे डिफेन्ड खालामनानै बुंदों बियो गावसोरनि दायखौ डिफेन्ड खालामनो थाखाय गावसोर बासायनो थाखाय बुंदों बेखौ माने मिथिगौ गावसोर मिथिखागौ जों बयबो मिथिलायगौ जे रावबो बर' फिसाफ्रा बिदि गावलायनाय रावबो मेन्टेलिटि गैया रावबो बेखौ साहस गैया मिथिसेयावबो दिनै गावसोरनि दायखौ दोनखोनो थाखाय बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ इएमआ जोंना माने गावलायदों एनकाउन्टार जालाया गावथार जादों होनबाय लासिं सिं जायफ्रा बिटिसि माने काउन्सिल सालायगासिनो दं एथ' खस्थ'जों मोननाय थै गारनानै मोननाय गुबुन सेक्रिफाइस खालामनानै मोननाय बे सेक्रिफाइस खालामनाय बिटिसिआव जिरायनाय मानसिफोरा बेबायदि गावनि फिसाफोरखौ फेब्रिकेट खालामनानै बानायनानै नंखाय स्ट'रि बानायनानै दायनिगिरि खालामनानै बिदि एखेबारे मोनसे ब्रुटाल किलिंस कल्ड ब्लाडेड मार्डार बे खालामनायखौ जास्टिफाइ खालामनाङा बेखौ निन्दायै धिक्कार खालामो जों दा जिखुनु जायासै भिडिअआ ओमफ्राय नोंथांमोना दावराव देख्रेब सारनि बुंनायखौ मा सानो नोंथांमोनाबो कमेन्ट हरबानो जाबाय आरो माइनावगुरि गामिनि माइनावगुरि ओनसोलनि गासिबो रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायनो सानदों आरोखि ना नोंथांमोना खुनु नामायावनो कमप्रमाइस जानो नाङा 50 लाखनि गाहायाव मालाबाबो डिमान्ड खालामनो नाङा आरोखि ना आरो थांना थानायनि थाखाय जेनेबा हिन्जावनो फिसा उन्दैबो दङ हिसाबै माबा मोनसे बिनानै लानो हायोबा बिफा देरबानो जाबाय आरोखि ना गोजोन्थों बाय